BPF आरो UPPL हानजानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों। जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टी दङ BPF आरो UPPL बे मोननै हानजाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव। दिनै जोंनि आसामनि मानगोनां कर्मयोगी मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेयाव नुजाफैगोन। जोंनि UPPL, BJP आरो AGP बे मोनथाम हानजानि जयैहाय फैबाय थानाय जे जोंहा बाइ इलेक्शन दङ सिडली समस्ति आरो बङाइगाव समस्ति, बे मोननै समस्तिनि जे बाइ इलेक्शन दङ बेखौ जों जयै गेलेगोन। UPPL, BJP, AGP बे मोनथाम हानजाजों ज' जानानै गेलेगोन। बिनिनो जोंनि बे मावथिफोरजोंहाय लोगो हमलायनाय दङ दिनैहाय। बिथाङा माखासे बिथोन गासिबो हानजानि मावथिफोरनो होलांगोन, बेयाव माखासे सुबुरुन बिथाङा होलांगोन। बेनि थाखायनो बिथाङा फैगासिनो दङ। बेखायनो जों बेयाव दिनैहाय बङाइगावनि बे PGRनि नैबे RCC हलावहाय जोङो ज' जादों। सार, बिजाथिखौ माब्ला फोसावगोन? जोंना बिसायख'थि फोसावनाय लोगो लोगोनो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन। आरो जिहेतु बियो बाइ इलेक्शनसो, बियो जेनेरेल इलेक्शन नङा। गतिके बेवहाय बिजाथिखौ लानानै इसेबां जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि गैया, बेबायदि बादायलायनाय जेबो गैया। गतिके जोङो सावरायलायनानै खनसे जिरायनायनि गेजेरजोंनो सासे बिजाथिखौ फोसावनानै जोङो सिडली समस्तिखौ गेलेगोन। गुबुन फारसेथिं जों बङाइगावआवहाय AGP हानजाखौ जों हेफाजाब होगोन। सार, BPF आरो UPPL जों नोंथांमोना दिनै सावरायबाय थादों होननायखौ जों खोनादों। सार, बेसेबांसो आवगायनाय? BPF आरो UPPL हानजानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों। जोङो खौरां बिजोङाव दा नोंथांमोना नुबाय थादों जे सावरायनाया जे दावखोगासिनो दङ। मोननैबो हानजानि दैदेनगिरिफ्रा बहुद कनस्ट्राक्टिभलि, बहुद मिनिंफुलि सावरायगासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टी दङ BPF आरो UPPL बे मोननै हानजाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव। आरो आं दाखालिबो नोंथांमोना हयथ' मिडियायाव नुदों, खौरां बिजोङाव। जों लुबैदों जे दाबो सम दङ जोंनि सिडली समस्तिनि, जे सिडलीया जिहेतु जोंनि बिटिआरआव गोग्लैयो, गतिके सिडली समस्तिनि बिसायख'थिखौ जोङो जयैनो सासेल' केन्डिडेट होनानै बाव गेलेनो हायो नामा। आरो हमना लादो जों जुदि मोननै हानजाजों ज' जायोबा बेयावथ' बिसायख'थि जानायनि बाथ्रा गैया। गुबुन हानजाफ्राथ' बेयाव बांद्राय फेक्टर नङा। गतिके BPF आरो UPPL मोननैबो हानजाया ज' नांनानै जुदि फैगोन बिसायख'थिखौ गेलेयोबा रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां मेसेज थांगोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय फैगोन, कनफिडेन्सआ बिल्डआप जागोन आरो इयुनाव मोननैबो हानजाया जे गोसो गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनाय बिनि लामाया माने गेवगोन। BPF आरो UPPL हानजानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों। जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टी दङ BPF आरो UPPL बे मोननै हानजाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव। दिनै जोंनि आसामनि मानगोनां कर्मयोगी मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेयाव नुजाफैगोन। जोंनि UPPL, BJP आरो AGP बे मोनथाम हानजानि जयैहाय फैबाय थानाय जे जोंहा बाइ इलेक्शन दङ सिडली समस्ति आरो बङाइगाव समस्ति, बे मोननै समस्तिनि जे बाइ इलेक्शन दङ बेखौ जों जयै गेलेगोन। UPPL, BJP, AGP बे मोनथाम हानजाजों ज' जानानै गेलेगोन। बिनिनो जोंनि बे मावथिफोरजोंहाय लोगो हमलायनाय दङ दिनैहाय। बिथाङा माखासे बिथोन गासिबो हानजानि मावथिफोरनो होलांगोन, बेयाव माखासे सुबुरुन बिथाङा होलांगोन। बेनि थाखायनो बिथाङा फैगासिनो दङ। बेखायनो जों बेयाव दिनैहाय बङाइगावनि बे PGRनि नैबे RCC हलावहाय जोङो ज' जादों। सार, बिजाथिखौ माब्ला फोसावगोन? जोंना बिसायख'थि फोसावनाय लोगो लोगोनो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन। आरो जिहेतु बियो बाइ इलेक्शनसो, बियो जेनेरेल इलेक्शन नङा। गतिके बेवहाय बिजाथिखौ लानानै इसेबां जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि गैया, बेबायदि बादायलायनाय जेबो गैया। गतिके जोङो सावरायलायनानै खनसे जिरायनायनि गेजेरजोंनो सासे बिजाथिखौ फोसावनानै जोङो सिडली समस्तिखौ गेलेगोन। गुबुन फारसेथिं जों बङाइगावआवहाय AGP हानजाखौ जों हेफाजाब होगोन। सार, BPF आरो UPPL जों नोंथांमोना दिनै सावरायबाय थादों होननायखौ जों खोनादों। सार, बेसेबांसो आवगायनाय? BPF आरो UPPL हानजानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों। जोङो
खौरां बिजोङाव दा नोंथांमोना नुबाय थादों जे सावरायनाया जे दावखोगासिनो दङ। मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रा बहुत कनस्ट्राक्टिभलि बहुत मिनिंफुलि सावरायगासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टि दङ बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव। आरो आं दाखालिबो नोंथांमोना हयथ' मिडियायाव नुदों खौरां बिजोङाव जों लुबैदों जे दाबो सम दङ जोंनि सिडली समस्तिनि जे सिडलीया जिहेतु जोंनि बिटिआरआव गोग्लैयो गतिके सिडली समस्तिनि बिसायख'थिखौ जोङो जयैनो सासेल' केन्डिडेट होनानै बाव गेलेनो हायो नामा। आरो हमना लादो जों जुदि मोननै हान्जाजों ज' जायोबा बेयावथ' बिसायख'थि जानायनि बाथ्रा गैया। गुबुन हान्जाफ्राथ' बेयाव बांद्राय फेक्टर नङा। गतिके बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो हान्जाया ज' नांनानै जुदि फैगोन बिसायख'थिखौ गेलेयोबा रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां मेसेज थांगोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय फैगोन, कनफिडेन्सआ बिल्डआप जागोन आरो इयुनाव मोननैबो हान्जाया जे गोसो गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनाय बिनि लामाया माने गेवगोन। बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सान्दों। जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टि दङ बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव। दिनै जोंनि आसामनि मानगोनां कर्मयोगी मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेयाव नुजाफैगोन। जोंनि इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि बे मोनथाम हान्जानि जयैहाय फैबाय थानाय जे जोंहा बाइ इलेक्सन दङ सिडली समस्ति आरो बङाइगाव समस्ति बे मोननै समस्तिनि जे बाइ इलेक्सन दङ बेखौ जों जयै गेलेगोन। इउपिपिएल, बिजेपि, एजिपि बे मोनथाम हान्जाया ज' जानानै गेलेगोन। बिनिनो जोंनि बे मावथिफोरजोंहाय लोगो हमलायनाय दङ दिनैहाय। बिथाङा माखासे बिथोन गासिबो हान्जानि मावथिफोरनो होलांगोन। बेयाव माखासे सुबुरुन बिथाङा होलांगोन। बेनि थाखायनो बिथाङा फैगासिनो दङ। बेखायनो जों बेयाव दिनैहाय बङाइगावनि बे बिजिआरनि नैबे आरसिसि हलावहाय जोङो ज' जादों। सार बिजाथिखौ माब्ला फोसावगोन? जोंना बिसायख'थि फोसावनाय लोगो लोगोनो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन। आरो जिहेतु बियो बाइ इलेक्सनसो बियो जेनेरेल इलेक्सन नङा। गतिके बेवहाय बिजाथिखौ लानानै इसेबां जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि गैया, बेबायदि बादायलायनाय जेबो गैया। गतिके जोङो सावरायलायनानै खनसे जिरायनायनि गेजेरजोंनो सासे बिजाथिखौ फोसावनानै जोङो सिडली समस्तिखौ गेलेगोन। गुबुन फारसेथिं जों बङाइगावआवहाय एजिपि हान्जाखौ जों हेफाजाब होगोन। सार बिपिएफ आरो इउपिपिएलजों नोंथांमोना दिनै सावरायबाय थादों होननायखौ जों खोनादों। बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सान्दों। जोङो खौरां बिजोङाव दा नोंथांमोना नुबाय थादों जे सावरायनाया जे दावखोगासिनो दङ। मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रा बहुत कनस्ट्राक्टिभलि बहुत मिनिंफुलि सावरायगासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टि दङ बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव। आरो आं दाखालिबो नोंथांमोना हयथ' मिडियायाव नुदों खौरां बिजोङाव जों लुबैदों जे दाबो सम दङ जोंनि सिडली समस्तिनि जे सिडलीया जिहेतु जोंनि बिटिआरआव गोग्लैयो गतिके सिडली समस्तिनि बिसायख'थिखौ जोङो जयैनो सासेल' केन्डिडेट होनानै बाव गेलेनो हायो नामा। आरो हमना लादो जों जुदि मोननै हान्जाजों ज' जायोबा बेयावथ' बिसायख'थि जानायनि बाथ्रा गैया। गुबुन हान्जाफ्राथ' बेयाव बांद्राय फेक्टर नङा। गतिके बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो हान्जाया ज' नांनानै जुदि फैगोन बिसायख'थिखौ गेलेयोबा रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां मेसेज थांगोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय फैगोन, कनफिडेन्सआ बिल्डआप जागोन आरो इयुनाव मोननैबो हान्जाया जे गोसो गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनाय बिनि लामाया माने